आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय गोरोबथा बिसिनि रंजानायनि 25 बोसोरारि रुफाथि जुबिलि गोरोबथा बिसिनि रंजानायनि 25 बोसोरारि रुफाथि जुबिलि हे आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय जिगुजौ 99 मायथाइनि 10 अक्ट' खालार खालि डिसेम्बर दाननि गायसनजानाय जोंनि मण्डली 1999 मायथाइनि 10 अक्ट' खालार खालि डिसेम्बर दाननि गायसनजानाय जोंनि मण्डली जों गियाव रंजा खुसि सिबिगोन फोरबो नोंखौ जुगे जुगेनि जों गियाव रंजा खुसि सिबिगोन फोरबो नोंखौ जुगे जुगेनि हे आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय हाजो हायेन समाय होबाय गोरोबथा गामिनि सारिगिदिं दैमा दैसा बोहैबोदों जोंनि गामिनि सारिगिदिं हाजो हायेन समाय होबाय गोरोबथा गामिनि सारिगिदिं दैमा दैसा बोहैबोदों जोंनि गामिनि सारिगिदिं बेयावनो थायो जों अनज्लायनानै बिमा बिफा बिदा फंबाय गोरोबनानै हे आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय हे आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय गोरोबथा बिसिनि रंजानायनि 25 बोसोरारि रुफाथि जुबिलि गोरोबथा बिसिनि रंजानायनि 25 बोसोरारि रुफाथि जुबिलि हे आफा इसोर नोंनि अननाय सम आरो बोथोर नोंनो होबाय